दा हबाय नै बिराद मोजां बानायना होबाय आं। दा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंनि मावनायखौ नुनानै मा सानो गावसोरनि खोथा जाहैबाय बियो। आङो बे समाव दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने रानिखाटा एरिया, माने रानिखाटानि सानजाथिं माने बैग्रिबारि होननाय मोनसे दखान दं, बेनि सानजाथिं फैबावनानै मोनसे माने बे जायगायानो माने आं बेखौ मालाबा मालाबा आंनि भिडिअआवहाय नोंथांमोननो देखायबाय थाखायो। आं बे जायगायावनो दाबो दंबावो, मानो होनोब्ला बेखौहाय मुराबुर दाखिनगाव होननानै बुङो। आं बे जायगायाव दङ, मानो होनोब्ला बेनो जाहैबाय माने नोंथांमोना खिन्थानो सानदों माने बेयाव मोनसे दङ, नैबे जाहैबाय सुइस गेट हो, बिनि ओरै खोलाथिं थांनानै मोनसे ओरैथिं थांनानै माने नैबे जाहैबाय ब्रिज, बै जाहैबाय ब्रिज, बे जाहैबाय थांबाय रानिखाटा थांबाय, ओरै सोनाबथिं ओरै थांबाय सानजाथिं थांबाय, बेयाव बेंटल थांग्रा लामा। ओमफ्राय आं दा बेयाव दङ। बे खार'नानो आं बेयाव मानो फैदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ। मानो होनोब्ला नैबे सुइस गेटथिं मोनसे थांनाय लामा दङ आरोना। बे सुइस गेटथिं गारिबो गिदिरबो सालायजाखायो, जेनेबा बलेर' स्करपिय' बेफोरबो सोजोबजायो। ओमफ्राय नैबे सुइस गेटथिं आरो सिद्दा थांनोब्ला बेवहाय मोनसे ओरैबायदि लामा खाब्लाबो माने बेवहाय मोनसे हाखर बायदि गोथौ जानानै थाबायमोन आरो। बेवहाय माने बे लामाबाबो बेजोंहाय गारिफ्रा थाङा, बाइकआ थांबाबो खुनुरुखुमसो थांनो हायो। माने ओरैबायदि थिया थिया हाजो बायदि गोजौजोंसो मानखोनांगौ आरोखि बाइकआ खुनुरुखुम। ओमफ्रायहाय बेवहायथ' दाब्लिंफोरबो थांजाया, माखासे मानसिफ्रा थाङोबो असुबिदा जायो। माने जों हौवा मानसिफ्रा खुनुरुखुम थांनो हायो, ओमफ्राय ओंखारख्लायनो मानो खस्थ' मोनो बे मानसिफ्रा। ओमफ्राय बेखौनो दा आं बेखौ मोजां बेखौनो बे लामाखौ खस्थ' मोननानै आं मोनसे दिनैहाय खामानि मावनानै होदों जाहैबाय आरो। माने बे गारिजोंहायबोनो बे लामाजोंनो गोबां मानसिफ्रा माने स्कुल हान्थियो, फिरफिलि गारि थाङो, ओमफ्राय सोरबाफोर माइ सौनो माइफ्राव लाङो, ओमफ्राय माने बेजोंहाय लांनो हाया आरो ना। ओमफ्रायहाय बेजोंहाय लाङो माने बे सिखिनि सहैब्ला बे लामाया 2 मिनिटखा, ओरै गिदिंना थाङांगौब्ला 10 मिनिटनि लामा जायो आरो। दा बेखौहायनो आं नुनानै अन्नानै आंनि गोसो गोरबोजों अन्नाय मोजां मोननाय बेफोरबायदि नुयोब्लानो आंनि जिउआवहाय माने ओरैबायदि सुखुनाय मोना, माने गोसोखौनो असान्थि मोनो आरो ना। सोरबा गरिब गुन्द्रा नुब्लाबो नायनानै थानो हाया, सोरबा दुखुथिया नुब्लाबो नायनानै थानो हाया। दा बेफोरबायदि लामाखौबो नुनानैहायनो बे रायजो राजानि बे ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि खस्थ' मोननानै दंमोन ना, बेखौहाय माने आङो मोनसे जेसिबिखौहाय नुनानै लेङा लायब्रबनानैब्लाबो बे लामाखौ बानायनानै होदों आरो आं। अब्ला आङो भिडिअ होनायनि भिडिअआ बेनोमोन, नोंथांखौनो एसेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनोसै। मानो होनोब्ला बे आं लामाखौ बानायनानै होबाय, माने बे गामिनि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनायावहाय जोबोद खस्थ' मोन्दोंमोन। बे हाखराखौनो दा जेसिबिजोंहाय लामाखौ समानै जावस्लिनानै होदों आरो बेनोसै। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो। नैबे लामाखौहाय माने बे ओनसोलनि रायजो राजाफोरा কৈছে নেকি আপুনি? सब मैं भिडिअ बानाय, माने बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे लामायाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय ओरैबायदि खस्थ' जादों आरोना। बे खस्थ'खौनो नुनानै आं बिथांमोनखौ बे गामिनि रायजो राजाखौ अन्नानै नैबे आं लामाखौनो आं जेसिबिजों खालामनानै लामा बानायनानै होदों आरोना। नै ओरैबायदि खस्थ', माने ओरैबायदि गोजौसोमोन आरो इयो, माने ओरैहाय मोनसे सुइस गेटजों फैनानैहाय हाय हरै ब्रिजसिं बै ब्रिजथिंसो गिदिंलांनांगौ गोनां जायोमोन आरो। नैबे सुइस गेटजों फैनानैहाय बे माने बे लामाया फैजायामोन, ओरैबायदि गोथौ जानानै दंमोन। दा बिथांमोनखौहाय अन्नानै रायजो राजानि खस्थ' माने बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाय, सोरबा माइ नारबोनाय साइकेलजों माइ नारबोनाय, सोरबा फिरफिलि गारिजों फैनाय, माने ओरैबायदि खस्थ'खौ नुनानै आङो बे लामाखौ माने जेसिबिजोंहाय बुरहोदों आरो नैबेखौ लामाखौ खालामहोदों। अब्ला नै जेसिबिया बुरगासिनो दङ, नायलांबाय थादो। आंनि गोसो गोरबोजों अन्नाय मोजां मोननाय दयाजोंनो बेफोरबायदि खामानिखौ मावबोदों आरो आं नायनानै थानो हाया। नैबे लामाखौ माने मोजाङै बानायना होनायसै आरो रायजोफोरनि थाखायहाय। ओरैबायदि समान दा बे लामाजोंनो बुहुद मानसिफोरा जब्रा जमथा फिरफिलि गारि बायदिसिना फैनो थाखायहाय बिराद उसुबिदा, बुहुद गोजानजोंसो गिदिंनांगौ गोनां जायो नालाय। ओमफ्रायहाय दा बेखौ जेसिबिजोंहायसो बानाय, रायजो राजाफ्रा आंनि मावनायखौ नुनानै मा सानो गावसोरनि खोथा जाहैबाय बियो। नायनो बेखौ सोंहरबोबाय आङो, माने बेजोंहाय गारि हाबजाया, फिरफिलि गारि हाबजाया, बाइकबो खारनो उसुबिदा जाबावोसोमोन, बाइकजों खारजाबावासोमोन। ओरैबायदि मोजां मावनानै होबाय आङो। दा बिथांमोना ओरैबायदि गोसोखौ गोजोन मोनसिगोन आरो मा गारि लाबोयो बेजों लाबोजासिगोन फारसेनिफ्रायनो। बेखौनो आं अननानैहाय नैबे जेसिबिजोंहायसो बुरनाय जाबाय आरो। गारि घराफोर हाबजाजोबनोसै आरो। नैबे ओरैबायदि खस्थ'मोन, माने बे गोजौसोमोन आरो हाफ्रा ना। माने आं अननानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ, गामिनि मानसिफोरखौहाय माने दुखु खस्थ'खौ नुनानैहाय आंनि गोसोआ बेफोरखौ नायनो सुखुवा। माने आंहा अन्नाय दं नालाय, आं बेखौहाय जेसिबिजोंहाय एसे फोसाबहोनाय जाहैबाय आरो। नै लामाया जाहैबाय बे सुइस गेट। ओमफ्रायहाय नै बैथिं बे अन्थाइ होनायथिंहाय थांनानै नै बैथिं बै ब्रिजजोंसो गिदिङोमोन। ओमफ्राय बेजों थांनानैसो डाइरेक्ट रानिखाथायाव थांबायमोन बे लामाया। ओमफ्रायहाय दा दिनैहाय मोजां खालामनानै होबाय आं।